रायजो राजाफ्रा नोंथांमोना बेखौ बुजिनानै ला दिनै इउपिपिएलआबो दिनैहाय सिम्बला होनोब्ला बिसोरना ट्रेक्टर आरो बिपिएफना जाहैबाय नांगोल दा बे मोननै सिम्बलाथ' जाहैबाय जोंना हालौग्रासो नङा होमबा रायजो नोंथांमोन बे मोननै सिम्बलानो जाहैबाय दिनै हालौग्रा दा दिनैहाय ट्रेक्टरजोंबो दिनै इउपिपिएलआ हालौगासिनो दङ आरो बिपिएफआबो दिनै नांगोलजों हालौगासिनो दङ बे जोंनि बिटिसिनि हायावनो ट्रेक्टरबो हालौगासिनो दं आरो नांगोलबो हालौगासिनो दं बे ट्रेक्टर आरो नांगोल हालौनाय बे हायावहाय दिनै बिटिसिनि हायाव दिनैहाय नैबे मोनसे पदमफुल जोंहा बे पदमफुल बे बिफांखौ गायनो नागिरदों दिनैहाय ट्रेक्टर हालौनाय आरो नांगोल हालौनाय जोंनि बिटिसिनि हायाव दिनै ट्रेक्टरजों नांगोलजों हालौबाय थानाय बे हायाव दिनैहाय मोनसे नेशनेल पार्टिनि जोंहा पदमफुल नङा होमबा बिबार बे बिबारफोरखौहाय दिनैहाय जोंनि बे मोननै दोलोनि हालौनाय बे हायाव दिनैहाय गायनो नागिरगासिनो बिजेपि दा दिनै बेखौ हमनो हागोन ना हायाखै जोंना दिनै बिपिएफ आरो इउपिपिएलआ दा बियो नंगौना नङा नोंथांमोना बिजिरनानै नाय नैबे आंनि बुंनाय खोथाया